हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे आङो दिनैहाय माने संनायनि भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना बानो नाङा जोबजासिम नायलांदे अननानै दिनैनि संनाय आइटेमानो जाहैबाय माने मटर दालिजों दाउ लकेल आरोना आं दा नोंथांमोननो देखायलांसै दिनै सानजौफुनि थाखाय मटर दालि संनायदों आङो मटर दालिजोंहाय दाउ लकेल संगोन दा नोंथांमोननो आं बेखौनो देखायलांगोन आरोना दहायनो माने मटर दालिखौहाय रुखाना दोनदोंमोन आरोना बेवहाय ओमफ्राय दा नै जाबायानो मटरा गेब्लेबाय आरोना बेखौहाय दा सारायावहाय समबार मारिसिगोन सारायाव थाव सेरनानै पियास आरि सेरनानै मस्ला होनानै सेरसिगोन ओमफ्राय होनानै खारै एसे होसिगोन आरोना खारै एसे होनानै दै होनानै दाउ बेदरखौ एवफ्रामना लाग्रोनि र' दा नोंथांमोननो देखायलांसै आरोना मटरा जाथ'बाय दाउ बेदरा बेनो माने फिसाथारमोन आरोना दाउआ ओमफ्राय बेखौनो आइया दिनै जानो लुगैदों होननानै बुथारबाय थावा दुंबायानो आंना दा मथा मथि थाव दुंबाय ओमफ्राय मस्लाखौ होना होनोसै पियासखौबो हाना लाखाबाय आङो पियास बानलु ओमफ्राय बेखौबो सेरखानोसै आरोना मस्लाजोंनो पियासा ब्राउन कालारनि जाबायानो ओमफ्राय दा बेदरखौहाय होनोसै दसे खमाय खोबना होनो आइया संख्रि बायना लाबोदोंमोन आरोना बेखायनो बयामाव सोनो नागिरबाय आं दा माने जोंहा संख्रिखौहाय मोननै जातनि जायो मोनसे दाम खमनिखौहाय ओंख्रि फाजाफोराव होयो आरोना ओमफ्राय बेखौहाय ओरैनो ओंखाम जानायावहाय जानो थाखाय बायो बेखौ दामिनिखौ एसे 30 थाखा नामा लायोबा दामाबा दामखौ नुवासै माथो मिहि मिहिसिनना बियो जानायाव मोजां बेदरा गावनो एसे दै ओंखारदै रानबाथाय हालदै संख्रि होना होनोसै दा दसेहाय दैखौ फोरानबानो दे गावनि दैखौहाय जोंहा साथामल' नालाय थोयो आरोना एसेबाबो दाउआनो गिदिर गैयाना फिसाखौनो फुथारबाय आरो नै बेनि लोगोखौनो फुथारबाय दायो संख्रि होनो जाबाय आंनिया संख्रि होबाय ओमफ्राय हालदैखौबो होखानोसै बेदर एवफ्रामनाया आंना जाबाय आरोना ओमफ्राय दा ओंख्रिखौ होनोसै बेयावनो दै लगायना लाबाय आङो दा होनोसै थाबोजोब्बायहाय
दानिया ओंख्रि रोसि होबायना संख्रिखौ होबावनांसिगोन। खारै नौमान सारना होनो र'। खारैखौ बेखिनिखौ होनोसै आरोना एसे गोथाव जायो। खारै एसे थाव एसे संबा दानिया खोबना दोननोसै। जाब्रां सामब्राम गुफुर देनोसै आं दाना। दाना जाब्रां देनायखौ होबाय आरोना। ओंख्रिया गोदौबायानोमोन आंना। दा गोदौबाय नालाय खोबजाथ'नाय नंला। खारै एसे होदोंना माने गोदौफावो खारै होबाथाय। बिदिनो गोदौबाय थाथोसै आरोना। जा गोथाव मोदोमखाबाय। ओंख्रिया मालाय हारसिंनो मोनबाय थासिगोन दा। दायो आइया माबा बेसर मैगं सायदोंमोन बेखौनो सुहैनोसै आङो। सुनानै बेखौबो एवनोसै बेसर मैगंखौ। बेनो दाउआ हाबनोसै। हो हो न' सिङाव हाबनो नागिरदों दाउआ। सायखांबायबा लाबो। दंबावो। गोरलै गोरलै जा मोजांखा जानोबो गोथावथार। गोखाबो गैया नालाय ओंखायनो जागासिनो खायै खायैखौनो। जाबाय खोमा दे थोगोन। थोखायो साथामल'सो। मैगंखौ सुखांना लाबोबाय आरोना। जाबाय दानिया एवनोसै। ओंख्रिखौ नायनो र' नोंथांमोननो देखायनो आं। नायलाय लोगोफोर जा मोजां गोदौगासिनो दङ। खनसे एरनाय नायनोसै आं। आगसिखिसो एरदो आगदाखै मबाइल लानानै। मोनबाय थाथोसै आङो बेसरखौ एवग्रोना लानोसै आरो। बेसर एवनायनि पियास सेरबाय। ओंख्रिया पियासा अलरेडि होनो जाबाय। मैगं होनोसै एबारो। साराय फिसाजो सारायसो जाखादो दा रेबबाथाय एसेल'थार जागोन। नुनायाव खिनि बुरजा नुयो रेबबानो एसेल' जागोन दानो। ओंख्रियाबो मोनहां मोनहां जाबाय आंना। मोनथारसै। जा गोथाव मोदोमखादोंना। बेसरा जा दै ओंखारदो दैयानो माखासे मानि ओंखारबाय। दा हालदै होनानै दोनबाय संख्रिबो होखाबाय। ग्रब ग्रोबसै। ओंख्रिया जाबायहाय आंना मोनबाय लोगोफोर मोनबाय ओंख्रिया। दा मोनानिबो जानो नांगोन ना दा मोनानिबो थाखाथोंसै। बन्द' खालामना दोननोसै आं। गथाद्रायसो जासिगौमोन एसेबावबाथाय नै। जाबाय दानिया भाजाया मोनबानो जासिगोन आरो। रेबनानै एसेल'थार जाबाय नै। दैया रानाखै दै रानबाथाय मोनखासिगोन बे। बेसरानो मोननानै जा इसेल' जाखाबाय आयु। गोथाङावबाथाय
सारायसे जादोंमोन दा नै जा एसेल' जाखाबाय बिबारा जा मोजां बारनानै दङ आयौ अन्थाव बाथावनो दाउफोरानो खेबख्लाफैबाय थायो बिसोरो हांसोआबो जा जाफैबाय थानो नागिरो दाउला खुंगुर फुला अखा हायै हायै अखाजोंनो कालारानो खारजोब्बाय नै कालार खारलायो बिबारानो जबायाबो बिबार बारथ'वाखैनो फिसाजोजों दसे गेलेबाय लोगोफोर हेलौ होनदे हेलौ हेलौ लोगोफोर होनदे मामा नै हेलौ लोगोफोर होनलाय हेलौ आयौ हमहरसो नायदों मबाइलखौ हेलौ लोगोफोर खुलुमबाय होनदे खुलुमबाय मामा मामा हा Hi guys, hi guys. Soलियो सोर सोलियो सिनायदो बिलो बिलो हा मा माखौ मालाखौसो हमना बोगासिनो मा इयो हो सोलियो हो मामा सोलियो ha bilu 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 ha मा ha पापाया belum पापायालाय पापाया बहा थांदो पापाया ha पापाया बेलो मामा पापाया बेलो रावबो गैया आरोना सानैजोंनो थागासिनो जोङो आबैबो गैया पापाबो गैया मामिजोंनो थागासिनो ना मामिजोंनो थागासिनो बामजागासिनो लोगोफोर दानि आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायनोसै आरोना दा जानायनि लाहार फाहार खालामनोसै आङो ओंखामाबो उखैबाय 1:30 मानि जाबाय आरोना दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बेबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर